हेल' लोगोफोर नै खरामर बागानाव साहा बागानाव फैनानै मोजां मोनबाय नोंथांमोननो बेखौनो एसे देखायनोसै बा सेयार खालामनोसै नायलांदो लोगोफोर नै लोगोफोर जोङो अबेयाव थांनो नागिरबावखोलाय आरो दा दिनै मा जायगा होनोलाय नामफोरखौनो बावलाबाय थायो आङो आमजुलियाव थांगोन ओमफ्रायो बे साहा बागानाव खरामरावबो थांबावगोन जोङो स' नोंथांमोननो देखायगोन आङो माबायदि आंथ' नुफेराखै साहा बागाननो नोंथांमोनाथ' मिथिखायो उदालगुरियाव बुहुत साहा बागान दङ होननानै होमबाबो आङो देखायनोसै आरो भिडिअ लानोसै आरो ओमफ्राय मानो हाबहोनो होआखैमोनथाय किয় সোমাব দিয়া নাছিল কিয় সোমাব দিয়া নাছিল গাড়ী আছে ভিতৰত সোনকালে ওলাব লাগে মানে কি গাড়ী আছে নাৰে গাড়ী হা এটা ফ্যামিলি গাড়ী আছে দুটা গাড়ী ওলাই আহিলে দুটা গাড়ী যাব দিব পাৰে তেতিয়াহ'লে মতে আহিছে নেকি মতে আহিছে আহা না তেতিয়া সোমাব দিছে এবাৰ আমি ইমান দূৰৰ পৰা আহিছো আমাৰ লছ চাইলে হয় ओमफ्राय दाथ' हाबनो होबाय नै दाहाय थांसै आरो थांगासिनो ओमफ्राय नै मा जायगा होनोमोनलाय र' दा नामखौहाय मा नाम होनदोंमोनलाय मा नाममोनलाय जायगानि नामा र' কি নাম আছিল বৰামুৰ না খিरखिरिया गासिबो साहा बागान गोजा नै কথা আকৌ ভাই ওকে মই চলাই আছো 30 টকা চলাই আছো 120 ও কেমেৰা বগাকো কলা কৰি দিব পাৰে কলাকো বগা কৰি দিব পাৰে जोंना थांना फैथो बे लबखा भाई मोनसे लाखौ नुबाय खरामुर माबा बै साहा बागानाव फैनाया हाग्रा जंगल गोजासो नै खरामुर थाबायनांबाय जि मेंबायना खारनो हालानो जि मेंखाबाय थैनोबो नुबाय बेसेबांबा साहा बागान उदालगुरियावबाथाय आरो साहा बागानानो ओरैबायदिखा हाग्रा गोजा आयदै मेंबाय आयौ रावबो थाबायनानै आंना सेरदोंसो खमायलांसिगोन थाबायनानै
ओमफ्राय जाथ'बाय दे लामायाबो ओरैबायदि खस्थ'खा आं बोरै थांगोन बानो फै आं बानो दे होबाय फैबायलाय बाव फैनांगौ आं फैथारलालै एबारनिफ्राय आं फैथारला आं सुइथिबो फाइभ जासिगोन माथो ओरैसो मोजां नुयोनो ओरैबायदि ओरै गासिबो ओरैहाय जोबबाय दे ओमफ्राय गोजा ओमफ्रायो ना ओरै ला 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 खरामर बागान साहा बागान खरामर साहा बागान साहा बागानाव फैनानै मोजां मोनबाय ओमफ्रायो दहाय सानावनो फैदोंमोन ओमफ्राय दायो जों थांनो ओंखारफिनबाय बुहुत मोजां मोनफैदों फैनानै बागान गोसोखौनो मोजां थाबाय थाथावथाव मोनलायलायो आरो हाग्रायाव बुहुत मोजां मोनदों स' बुहुत मानसिबो फैयो मोजां मोनफैदों आरो फैनानै जोङो दा थांफिननो ओंखारबाय नै थांफिननो ओंखारबाय थांसै आरो नेक्स्ट टाइम फैफिननांगौ ओमफ्राय जोङो गारिखौ गोजानावसो गारबोनानै नालाय बुहुत गोजान थाबायलांनांगौ जोङो ओमफ्राय जों मिन्थियामोन लामाखौ बारा मोजां मिन्थियामोन नालाय ओमफ्राय थाबायबोदोंसो आरो गोजानथार थांफिननो ओंखारबाय मेंगुलायबाय बिराद मोजां मोनफैबाय फैनानै फटक लाफैबाय स्ल' मसन खालामबाय भिडिअ खालामबाय बुहुत इन्टारेस्ट खालामफैबाय मोजां मोनफैदों आरोना